बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ 32 नं दुधनय जनजाति बिधानसभा बियाबनि कंग्रेसनि बारग' एमएलए शिबचरण बसुमतारिया बिजेपि दोलोआव जयेन जाबाय। बिथांजों लोगोसे कंग्रेसनि दैदेनगिरि पंकज बरबरा आरो अनिल राजाया बिजेपिआव जयेन जायो। नैथियाव दङ आसाम आयेन आफादाव बर' रावखौ दानिफ्राय बाहायनाय जागोन होननानै बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया फोरमायदों। लोगोसे बिटिआर गोरोबथानि दफा बादियै आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि एबा आसाम आयेन आफादाव सोंनाय फिननाय आरो बर' रावजों लिरनायफोरा बाहायजानायनि अनगायैबो एसेम्बलिनि गाहाय गेटआव बर' रावजों लिरजाबाय। थामथियाव दङ अरुणाचलाव गिख्रंथाव जाब्रबथायाव गोथौ हाखराव गोग्लैयो बास, 2 सुबुंनि जिउ खहा। अरुणाचलाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायनि जाथाय। बे जाब्रबथायाव पेसेन्जार लांनाय बासआ गोथौ हाखराव गोग्लैलाङो, जायनि जाहोनाव 2 आसामनि सुबुङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जायो। अरुणाचल प्रदेशनि दापुराजर सिलापथार फोनांजाब लामायाव हराव बे जाब्रबथाया जायो। बासआ बेलेन्स खोमानानै हाजोनि लामानिफ्राय गोथौ हाखराव गोग्लैलाङो। जाब्रबथायाव जिउ खोमानायनि अनजिमाया बांनो हागौ होनना साननाय जादों। 2 गाज्रियै जोखोम जायो। बे जाब्रबथायाव हावा केम्पनि साखाथियाव जाब्रबथायाव गोग्लैयो बिबि ट्रेभेलार बासआ। बासनि बिगोमा रबिन्द्र सिंह आरो सालायगिरि अनजित बिश्वकर्माया जिउ खोमानायनि खौरां मोननाय जादों। बासनि गासैबो पेसेन्जारआ आसामनिमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। ब्रैथियाव दङ बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' नेहाथारि जलेन दैमारिया इउपिपिएल दोलोआव जयेन जाबाय। गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव बर' माहारिनि थाखाय गावखौनो बावसोमबोनाय, बर' हारिनि थाखाय गावखौ बावसोमबोनाय जलेन दैमारि बिथाङा दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव कुमारिकातायाव जयेन जायो। गोलाव 19 बोसोर गावनि जिउखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनो जलेन दैमारि बिथाङा प्राइमारिनिफ्राय जागायनानै कुमारिकाता दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि आफादगिरि जानानैबो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ बुंथिगिरि आरो नेहाथारिनि बिबान बानस'बोदोंमोन। बाथियाव दङ रिंसा बसुमतारिया बुंदों फिन हाग्रायाव थांफिननायनि फारसे जोंखौ आसि थिनाङा। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलिनिफ्राय 30 किल'मिटार गोजान खावब्ला सेन्टारनि गुदि फरायसालिनि लांगोनायाव ढेकियाजुलि आनसलिक, सा ढेकियाजुलि आरो बेलसिरि गासै 3 दखराजों जयै बारग' एनडिपि केडारनि दैदेनगिरि आरो मावफुं सोद्रोमानि गेजेराव सनितपुर जिल्लायाव हरखाबै मोनसे मेल खुङो। बिटिआर बायजोनि गोरोबनाय कमिटिनि आफादगिरि रिंसा बसुमतारिया बुंथियो दि गासै आसाम नाङैनो 4036 केडारफोरा आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा माखासे केडारफोरखौ साख्रियाव माखासेखौ अनसुंथाइ होनानै गोजोन थासारि लाबोनो नागिरनाया जोबोद बेले-बेजे जानाय सावगारियाव सिखारनायखौ नुनो मोननाय जादों। 2 लाख रां अनसुंथाइ होनाय धोनजों एनडिपि केडारफोरा नखर सामलायनो हाया आरो सरकारा अमा बोरमा दाउ बायदि बिथांखिनि राहाजों अनसुंथाइ होनो नागिरनायनि सायाव बुंथियो दि एनडिपिजों 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि आसाम आरो मिरु सरकारजों गोरोबथा जानाय दफा बादिसो हाबाफारिखौ मावफुंलांनांगौ होनना आसा फारियो। नाथाय एनडिपि केडारफोरखौ दाउ अमाफोरजों गेलेनो दाहो होननानै मिन्थिहोयो। फिन हाग्रायाव थांफिननायनि फारसे जोंखौ आसि थिनाङा होननानै रोखा बुंथियो रिंसा बसुमतारि बिथाङा। 6थियाव दङ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय फरायसालिमाफोराव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ दिनै दावबायफैदों। फरायसालिमाफोरनि थासारिफोरखौ नायदिंफैयो आरो फरायसालिमाफोरनि फोरोंगिरि आरो फरायसालिमाफोरनि मावथिफोरजों फरायसालिमाफोरनि थासारिनि सोमोन्दै सावरायो। फैगौ 6 दाननि गेजेराव भेन्सार स्कुल आरो कलेजफोरा प्रभिन्सियेलाइज जासिगोन होनना एचएस टेट उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनो थाबैनो थिसनलाइ होनाय जासिगोन होननानै बुंथियो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।